चेयारमेन आरो प्राइमारिनि सेक्रेटारि। दिनै नैजिनं कक्लाबारि समष्टिनि सिङाव थानाय कक्लाबारि पिएचडिसिनि सिङाव थानाय हरसिंगा गामियाव दुखुथिया न'खर सौरां बर'नि न'खराव जों कक्लाबारि पिएचडिनि चेयारमेन आरो कक्लाबारि इउपिपिएलनि प्राइमारि इउपिपिएलनि मानगोनां सेक्रेटारि आरो कक्लाबारि इउनिट एबसुनि प्रेसिडेन्ट गासै लोगो नांनानै जों बिथां सौरां बर'नि दुखुथिया न'खरखौ जोङो जि हायो बिथांनो जोङो बिथाङा गावनि जिखिनि निजा फैसाजोंबाबो माइरं एसे दालि एसे आरो सिनि सापात होनानै हहाय होफैदों आरो बेजों लोगोसे बिथांनि न'खराव जोङो थाबैनो सरकारनिफ्राय जा सुबिदा फैयो बेखौ थाबैनो जों दंखल आरो जों न'नि बेब'स्थाखौ खालामना होनो होननानै जोङो मिजिंथियो आरो मा बुङो बेखिनिखौनो बुंनानै न'खरखौ जों जिखिनि हायो जोङो नाजालांबाय थागोन।